हेलौ लोगोफोर, स' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ। दाना मैदेमा दैदेन औवारिखौहाय मा बुंदों, माने गनसि हासिब गनसि होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे माने मा मा फोरमान नांगौ, नै दा साननैसोनि गेजेरावनो माने भिडिअ कल रेकर्ड रायलायनाय खनजिथाजों बेखौहाय माने भाइरेल खालामना होनो नागिरदों आरोना। बे भिडिअनि नोंथांमोना माने नुलांगोन, नायलांबानो जाबाय आरोना। हासिब गनसि दैदेन मिथिबाय, दैदेन औवारि हासिब गनसि, बुजिबायना? बेनि खार'नै बानायनांगौ जादों। दिनै मोनसे बाथ्रा होनफैदोंमोन बियो मोनसे भिडिअ'हाय। मा बाथ्रा बुंदोंमोन बियो? बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि बुंदों बियो जे मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला, नङा होमबा, दैदेनालायनो मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला मा जागोन जाहैदों? भाइरेल जानानै खनजिथाजोंसो एलबाम गाबावगोन जाहैबाय, मिथिबाय? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। खनजिथानि सायावहाय आरो भिडिअ फैनाय नंलिया रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोनहा आरो गोबां बाबाय आरोना, बेसेबां आरो खनजिथा नायबावनो, नङा होमबा? ससियेल मिडियाआव आरो बेसेबां आरो खनजिथा नायबावनो? मैदोमनिफ्रायबो नैबेनो लास्ट जासिगोन भिडिअआवहाय। खनजिथानि सायावहाय एसे दोनथ'सै आङो, थारमाने एसे बानाय मोनबाय आं, मिथिबाय? मानो जोंहा नानियाहाय, खनजिथा नानिया मोनसे भिडिअ लाबोबावदों जि थारमाने आदा मैदोमाहाय आंखौ नानिखा गोनां, नङा होमबा, नानिखा गोनां खामानि गैया होननानै इनसाल्ट खालामदों जाहैबाय, मिथिबाय? नोंगौ, इनसाल्ट खालामनाय बायदि जादों, नाथाय इनसाल्ट खालामनायनिबो मोनसे कारन दङ, बुजिबाय? बै कारनानो जादों, मिथिबाय ना, बे इनसाल्ट खालामनायनि कारनानो जाहैबाय जोंहा हासिब गनसि दैदेन, मिथिबाय? दैदेन औवारि हासिब गनसि, बुजिबाय ना? बेनि खार'नै बानायनांगौ जादों। दिनै मोनसे बाथ्रा होनफैदोंमोन बियो मोनसे भिडिअ'हाय। मा बाथ्रा बुंदोंमोन बियो? बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि बुंदों बियो जे मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला, नङा होमबा, दैदेनालायनो मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला मा जागोन जाहैदों? भाइरेल जानानै खनजिथाजोंसो एलबाम गाबावगोन जाहैबाय, मिथिबाय? बुजिबायना? अब्ला थारमाने मा, मैदोमखौ इनसाल्ट खालामनाय जादोंना जायाखै? थारमाने हा बेलेगनि नाम लामोन ना नोङो दिनै खनजिथानि नाम लादों, माने मा हा थारमाने नोंनो टिआरपि नांगौब्रा नोंनोबो, बुजिबाय? खनजिथानि नाम लायै लायै नोंनोबो टिआरपि नांगौ, बुजिजोब्बाय आङो। खनजिथाजों आङो मोजाङैनो सावरायदों, आंनिया एसे बेलेगखा। डाइरेक्टलि आङो फन हरनानै सावरायदों। खोथाया मामार मा जामारनाय? दाखालै गासिबो दाया नोंनावनो ओंखारदों, नायबायसो दङ, बयबो नुगोन खोनागोन। आङो अडिअ' रेकर्ड दङ, आङो होनानै होगोन। खनजिथाजों मैदोमजों मा मा सावरायदों, नङा होमबा, दैदेननि बागै मा सावरायदों, गासिबो दङ रेकर्डआहाय। आङो बे रेकर्डखौ एगारनानै होगोन, नोंथांमोनहा मोजाङै गोसो गोथारै खोनासंबा बुजिगोन, बुजिबायना? अनलि दैदेना थारमाने टिआरपि लानो नागिरो, मिथिबाय, बेलेगनि सायावहाय बेफोरबायदि आरोना। दा बेनो मोनसे बाथ्रा होनदोंमोन, बिनि थाखाय खनजिथाखौ आङो बुंनाय जादोंमोन नानिखा गोनां मा गोनां। जोबोद दुखु मोनदों होननानै फोरमायहरदों आंनिसिमहाय, फन रायज्लायनाय जादोंमोन। दा बेनो खनजिथा नानिखौ नोंगौ नानिखा गोनां होननानै बुंबाय। आरो मैदोमनि बुंनाय बाथ्राफ्रा नांखायो, नङा होमबा? बेखौ बांद्राय दुखु मोननानै आरो गोरबोआव सोनानै बांद्राय लाब गैया। जिखुनु जाया बेनो भिडिअ'आहाय। आरो आं होनखादों, दैदेन भिडिअ बानायनोबा हारसिङै बानाय, मिथिबायना? हारसिङै बानाय, बेलेगनि नाम लाबाय थानानै बानायनो नांलिया, मिथिबाय? खनजिथानि नाम लानो नांला, मानो होनबा नों खनजिथाखौ लायै लायै बहुद टिआरपि मोनबोबाय, बुजिबायना? आरो लास्टाव नों बेफोरबायदि बाथ्रा लानो नांला। आं बाबाय, थारमाने नोंसिनि भिडिअ लाबोबाय थानो आं लाबोनाय नंलिया, मिथिबायना? आंगायनाय मोनबाय आं, थारमाने मिथिबाय, बोरैबा अगालि मोनबाय आङो, मिथिबाय? बेसे बुंबावनो बे सानैनि नामखौ, बेलेग भिडिअ लाबोसिगोन। जिखुनु जाया भिडिअ रेकर्डआ दङ, आंथ' होखागोन बेखौहाय। आङो सावरायदों खनजिथा नानिजों जे मा बुंदों बुङाखै, दा गासिबो फैगोन, रेकर्डआबो फैगोन दा मोनानि गेजेरावहाय। नोंथांमोना धामाखा खोनासं जे खनजिथाजों मैथोमजों हेलौ मा सावराया, नोंथांमोना खोनासंनो हागोन। स' नोंथांमोनाथ' माने भिडिअखौहाय नुखाबायानो, मैदेमा दैदेन औवारिखौहाय मा मा खिन्था बुंलांखो, माने भिडिअ कल रेकर्ड बायदिसिना भाइरेल खालामगोन मागोन होननानै बुंदों आरोना। दा बेखौ माने गावसो मिथिसिगौ। बे भिडिअ कल रेकर्डआ माने गावनाव दं आरो, मानो होनबा मैदोमनि आखायाव दङ फनावहाय। बेखौ बाराबा भाइरेल खालामना होगोन बे रागा जोंबाथाय होनना बुंदों आरोना। Thank you so much.